बुस्थुआलाय दिनै फैगोन ना फैयाब्रा आंनियालाय माथो एसे गोबाव जाखो ओइ बाजै रुलाय ओम सद्गुरु ओम साइकेल गुरु दुई साकिया যন্ত্র नायक तंत्र मंत्र पेडेल मारिए दौड़े गेरे गेरे बस्तु লগত লগ ধরি দে বারে বারে ओम साइकेल गुरु आदा सपना मा जाखो आदा ओइ माबा साइकेल चेन गदोंमोन सोना होदोंमोन आं मालाय हिनजावनि साइकेल चेन सोना होनानै नों आंखौ बावगारनाय नङाथ' नङा सपना तेरा मेरा प्यार का जात्रा आं नङा एसेबां गोसो लेथ्रा एसेबां लेथ्रा मोनबा 50 जनसो हाबा खालामखांबायमोन आङो सरि दे आदा गाज्रि दामोन आं गाज्रि मोनग्रानि फिसामोनब्ला दाख्लैनो आंखौ खुदुमनायाव गाज्रि मोनगौमोन आङो मानो बिदि बुंखो नों आदा मानो बिदि बुंखो माने दाख्लैनो आंखौ खुदुमबाय बिनि साजाखौ नों दिनै मोनखाथारनांगोन ओइ जाम्बि नोंनि दाया मा मिथिगौ ना मोनथिया दाख्लैनो नों आंनि खावलायाव खुदुमबाय दिनै आं नोंनि गुस्थियाव खुदुमगोन सना असय बबर जायगा गैया नामा नोंसा नोमफानि बे जायगाया नोमफानि साला लब जादों इसे आन्दोबराव थांनांगौब्रा माथो गाज्रि खामानि जाखोब्रा बेलाय मा गाज्रि खामानि जाखो गाज्रि खामानिखौसो आन्दोफ्राव मावो मेगन सादों नारद मुनिया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन गोसो थोलायनायफोरनि थाखाय पायखाना या मराखाना नहीं है माना सिर्फ प्यार का मतलब है हासिल करना ओ यादा ओय जत' दायनिगिरि नोंसा नोंफायाबो जुदि 15 बोसोरसोनि उनाव हाबा जानायमोनब्ला नोंबो जों बायदि सेंग्रा गोरलै जागौमोनलै गोदान मुगानि प्यार मोहाब्बतखौ खालामनो नोंबो खाबु मोनगौमोन गिनो नाङा बे जोंहानि आदासो दाखालि सोरबा बुना गालांदों दा जानोबो हाला लोंनोबो हाला जोबोर खस्थ' मोनबाय आं ओइ गुमै आयै बेसरा आंखौ बिबोनांनि फसायथारबाय खोमालै माबा बुंनो नागिरदों बेरला बेथा जालायथारबाय सिबाय बे बर'फोरजोंलाय मा जाबावनोब्रा दाय मोनबानो बुलायनाय बुथारलायनाय गावथारलायनाय अबेसे गावथारलायनाय एसे खम जाबाय दिसुन सिन्था खालामना गुमै साला नोंखौ बुग्राखौ नागिर गोथाङै गोथां हमनानै ब्लेडजों हानानै संख्रि सारना होगोन आं गुमै गिनाङा आं दंना गुमै आं फैबाय आं दा मा खालामबावनो आदा न'खराव आरो गुबुन बोलोग्रा मानसि गैला नामा जों आदाजों आंजोंल'मोन रावबो गैया हामथारबाय सना मा मानो हामगोन सिन्था खालामनाङा हामगोन गुमै सिन्था खालामनाङा नों जोंहानाव सम सम फैबाय थाग्रा खालामदो आदा नङाब्ला आं हारसिं जाथारगोन फैगोन सना गुमैया हामलाबा आं नोंसानावनो खारस'नानै थाबायगोन थादोलै सना दे आं थांथ'नोसै गुमै हामगोन गुमै सिन्था खालामनाङा गुमै
नों आरो बे सियारनिफ्राय माब्लाबाबो दा सिखारसै नङाब्ला आंहा दिगदार जानो हागौ हामगोन गुमै हामथारगोन ओइ सपना सपना आंनि जिउनि सना गुमैया मा जाखोब्रा थैबायसो नामाब्रा गुमैयालाय माथो सियारा लांदांसो जाना दं ओइ गुमै गुमै सना नों जोंखौ गारनानै बहा थांखो सोरगोआवसो थांखो ना माखो नों गुमै सना आरो बदलाव मैदेर सिनायगा